खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोयै नोंथांखौ बरायहरबाय आरोना। दानिया आङो नै फिसाजोनि कभार लागायनो नागिरदों आरोना। लेखा गोदानाव दाखालिसो एडमिसन जानानै थांबाय नालाय, माखासेखौ माने बिबथैया होनानै दोनखांबाय आरोना। ओमफ्राय माखासेखौ आं दिनै खालामसै, माने बिबथैयाबो दंफैयो नालाय सुटियाव, बेखौ माने ओरैनो थास्लायस्लाय बानायहोदों आरोना आं दाखालै मलाखौ। ओमफ्राय दिनै आं माखासेखौ लागायनोसै आरोना, बेखौ माने नोंथांमोनजों सेयार खालामसै आरोना आङो। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। फिसालाखौबो माने आइआ लाहैदों आरोना, लानानै दंहैयो, बेनिखायनो आं बे समावनो बेखौ खामानिखौ फोजोबनानै लानोसै आरोना। उन्दुदों आरोना, बेबो उन्दुगासिनो दङ, बे उन्दुनाय समावनो मावनानै लाथ'नोसै आरो आङो। माखासेखौ होना दोनखाबाय आरोना बिबथैया नै, ओमफ्राय आं माखासेखौ होनोसै आरो। गथ'जों गथायजों मिलाया नालाय, बिथिंबो बिथिंबो माथो खालामनो। नै बिमा फिसा दावराव दावसि आरोखि, खबर लाबायनायाबो बिथिंजायनि। नै जोब्बाय सनाफोर, फिनिस आरोना आंना खामानिया जोब्बाय। सनाफोर संलाबायनानै जानोसै आरोना, पापर एवनोसै बिथिंजाय। नै बिथिंजाय दालिया गोदौगासिनो आरोना। संनानै गोलोमफ्रुजोब्बाय आरोना, ओमफ्राय गाव सोलायग्लुंलायबाय आङो। दानिया जानोसै आङो नै ओंखाम, दालि आलु भाजा पापरसो आरोना। जानानै लाग्रोनोसै, नङाबा दानो बेटाया उथिबाथाय दिगदार जागोन, बेनिखायनो जाग्रोनोसै आरोना आङो। जाखांना लानोसै। जाखांलायबाय सनाफोर, जाखांनानै आं लाबाय गय जानो, गय जानोसै आरोना, खुगाया बोरैबा मोनबाय, खुगाया बोरैबाबा मोननानै जाबाय आरो आङो। माने जेबो सेयार खालामनो लागा जेबो गैया, माने बेखिनियानो। सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय, आरो मोजां मोन्दोंबा लाइक कमेन्टफोर खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेखिनियावनो बिदिबा दोनथ'नोसै, लाभ इउ अल, बाय बाय।